खुलुमबाय बयखौबो फिन खेबसे आंनि बे चेनेलाव। आरो दायो नै नोंथांमोननि सेराव आरो मोनसे गोदान भिडिअ जों फैलायबाय। माने मा होनना बुंगोन लोगोफोर, बोथोराबो बिराद अखा हाबाय थाबाय, अखा हाबाय थाबाय, अखा हाबाय थानानै नै दै जाजोब्बाय आरोना, नै बिराद दै जाजोब्बाय। मा खालामबावनो उफाय गैया, अखायानो थाद'नायनि नाम लाला। नों स्कुल थांनाय ना? क्लास जादों जायाखै? खैथा क्लास जाखो? मोनथाम क्लास जादों बे गामिनि स्कुलावनो, जोंनि बे गामिनि एलपि स्कुलावनो थाङो। जोंहानिनो बाजैनि फिसाजो, माने आदानि फिसाजो आरो मा होनना बुंगोन, सन्द्रिका नामा जादों, सन्द्रिका। मा बुंबावनो आरो लोगोफोर ना, जियानो जा। आं नै आं दायो आरो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै फैबोबाय। माने बे भिडिअआनो जाबाय नोंथांमोन बे मा होनना बुङो, दाखालि जे थाइजौ जादोंमोन, जायफोर बिथांमोना नुदों बिसोर मिथिगोन। जायफोर बिथांमोना बे जोंनि दाखालि जिहेथु थाइजौ हगारनाय, थाइजौनि जानाय भिडिअ होदोंमोन, बेयाव दङ। बै खालि आं माने थाइजौ थाइनैसो दोनदोंमोन आरो ना, फोमोननो थाखाय मोनाखैमोन गोथां गोथां। दायो नैबे थाइजौआ मोनबाय दा, आरो नै थाइजौआ मोनबाय आरो ना, नैया नै खोनाया दा बे थाइजौखौ दा नै सासेखौ हानो होबाय, हानो होबायबा दा नै नोंथांमोना जियानो जा नायलांबाय थादो, जों मा खालामो खालामा दिन्थिलांबाय थानोसै। बिदिब्ला फैदो ना मा बुङो लोगोफोर, let's enjoy. नै नैबे आनै मा ना मोनदों होननाय आनै? खल ना मासे, माने सेन सादोंमोन नालाय, बेयाव सेनाव फैदोंनो खलनाया, बेयाव माने दा नै लाना फैबाय, सायबाय थादों नाखौ। बेनिफ्राय दा नै सासेया आरो थाइजौखौ हाबाय थादों, दाखालि जिथु दोननाय थाइजौ। नै मोनबाथाय बिराद गोथाव लोगोफोर जानो बे थाइजौआ, गोदैथार। खिन्थु ओइ आरो मोनसेया बारा मोजां मोनाखै बायदि मोनदों आं, बाखिफ्रा सब मोनजोबदों, जानो बिराद गोदै आरोना थाइजौआ। ओमफ्राय नोंथ' थाइजौ जानायाव मानो बिराद एक्सपार्टलै मानसिया? थाइजौ बिराद जानो मोजां मोनो आरो नोंना? नै बिथिं थाइजौ लेमबाय थाबाय बियो, बेनिफ्राय नै आरो नैथिं एसे थाइजौ दंबायो, बेखौ लेमगोन ना मागोन मिथिला, लेमनाय नंला खोमा बियो, थाथोंसै उनफोराव जासिगोन बेखौ। बेनिफ्राय आरो दा नै दै आरो ना, नै न' खाथियाव माने लोमजोब्बाय आरो ना, माने फुख्रि गंसे दोङो, खरसे दोङो आरो बेयाव, माने फुरा बिनि दैयाबो उथिफैबाय आरो लोगोसे न'आबो नै फुरा लोमबाय आरो आदा ना। मा होनना बुंगोन, जोंनिथिं नै अखा हानायजों माने दैमाफोराबो लोमजोब्बाय आरो ना, दुब्लि फोथारफ्राथ' फुरा लोमजोब्बाय, माइ गायनायफ्राबो मा जागोन मिथिला, खिन्थु लोमजोब्बाय आरो जायगाया दायो। नोंसोरथिं बोरै लोगोफोर खोन्थाहरदो अन्नानै, कमेन्ट खालामहरदो जायगाफोरा बोरै जाना दङ दायो। जोंनिथिंथ' फुरा दुब्लिफोरा माइ गायनो गोनांफोराबो माने दा थाथ'नो गोनां बायदि जाना थाबाय, माने दैया लोमदों आरो ना, बहुद लोमबाय दैया, उफाय गैया माथो खालामबावनो। लोगोफोर सासे नै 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 खैजिमायानो अरना होबाय, माने बिराद दुस्थु मानसि ना, दुस्थु मानसिफोरखौ अरो खैजिमाया। बोरै मोनदों खैजिमा अरजाना? दे थाब थाब लेमदो दे। मोदोमदोंना थाइजौआ? नै लोगोफोर थाइजौआ बेनो, जों दा जानोसै आरोना दसे थानानै, उफाय गैला माथो खालामनो आरो जों। थाइजौ जानो मोजां मोनो ना मोना? मोनो ना? गोमोनखौ बांसिन मोजां मोनो ना गोथांखौ बांसिन मोजां मोनो? गोमोनखौ फालौ लगायबा जानो हायो? ए नों फालौ जानो हाया? ओमफ्राय सारमोना साबेसे फैनाय स्कुलाव दिनै? सानैल' फैदो? साथाम। सोर सोर फैदो? सासे मेदाम। फैजोबदों होनबा ना? गासिबो फैदो होमबा। नोंसोरखौ फोरोंदों ना हाबनो हायाखै? फोरोंनायफोरखौ हादों ना? बुजि मोनो ना मोना फोरोंनायफोरखौ? मोनो ना? दे बिदिनो फरायबाय था। बेसे क्लास मोन नोङो एबार? थाखो 2 मोनदों एबार बियो। लोगोफोर मा बुंबावनो आरो, नैबे अखा बोथोरनिनो जोंबो दा बालुलुनो बासुसु एकदम बोरैबा, थारमाने देहाफोरखौनो आंहाबो सुख गैया, मोजां मोनाखै, बोरैबा नांबाय थादों। बेनिखायनो दा नै जों दा थाइजौखौनो जालाबायना होनोसै, फालौ गोसा होनानै माने थाइजौखौनो जानोसै आरो ना लोगोफोर, माथो बुंबावनो उफाय गैया थायाबा। माबा मोनसे बुंनो नागिरदों सुन्द्रिकाया, दे अन्नानै दे बुं दे, दे ओरै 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 खिथि दे, ओरै खिथि दे। बयबो साबसक्राइब खालामना हो होननानै बुंदों, अन्नानै बयबो साबसक्राइब खालामना होदो दै, बयबो साबसक्राइब खालामना होदो। जायफोर गोदानै फैनाय आंनि चेनेलाव बयबो साबसक्राइब खालामना हो। दायो नै सन्द्रिकाया माने थाइजौ जागोन, नै थाइजौखौ थिखोना हो, नै बानलु जानो हाया, बानलु जानो हाया, संख्रिजोंल' जादो इयो, नायलाय जाना नायलाय गोथाव। गोदै नामा थाइजौआ? गोदै। गोदै ना गोखै? गोदै ना? थाइजौआ गोदैथारनो, आंबो जाना नायनोसै बिदिब्ला। नै लोगोफोर, आं दा जानोसै, मोनसे लाबाय आङो, नै जाना नायनोसै बोरै हा। ओइ बे लोगोफोर, ओइ दाखालि आं मोनसेनि भिडिअ होदोंमोन, बे न' खाथिनि थाइजौनिया, थाइजौआ गोलावा, बे एसे बारा गोदै नङा, बारा मोनजोबाखै नालाय, मोनबाथाय खिन्थु बिराद गोदै, जानो मोजां आरोना। दा नैबे एसे गोखै दं, माने नै हर बाथिफ्रा फालौ होआबा जानो इन्टारेस्ट नाङा। नाङाखै आलुखौ बाथिया हर आरो मै नै सन्द्रिनि नांगौमोनदां, होआ मानो नाङा फालु गोसा आरो न' एखे माबाखौ मोनजोबले माबा नै न'खरनि गासैनोबो रानबाय। सोरबा सोरबा जाया, सोरबा सोरबा जागोन होननायसो आरो दा। खोजिनायाव हरबाय थादों आंखौ दा। लांबाय फागोसे, लांबाय फागोनै, थाबाय फागोसे। खैसिबसिबखा। जाखांबाय ना नोङो? माबा हाननानै माबा दोननायखाय माबा खोमालै, ओमफ्राय बोरैबाबाबो एथ' खैसिबसिब थाइजौफोरावबा माने फालु बानलु जुदि बारा गोसा होआबा जानो हाया, बानलु गोसा जानांगौ अब्ला जानो हायो। ओइ लामानिया सिरिनाया गोरै। मादि मोनदों थाइजौखौ? मादि मोनदों? गोखै गोबाब, गोदै गोबाब। बानलुखौ खम होबाय र'। आलु माथो, आलु खा। आलु माथो न'? थाइब्रै थाइबा होदों आलु दा। आं बानलुखौ थाइब्रै थाइबा होदोंनो, खिन्थु आं आलु मोनाखै। दा खेबसेना बानलु सिब्रखौसो होना जानांसिगोन बायदि मोनदों आं। बानलु सिब्रखौ फटा फालुखौ होनांसिगोन बायदि मोनदों आङो होनानै, ना मा बुङो लोगोफोर? बेखिनिखौ जानानै हाथाय खैजोब्बाय आरो आंखौ बिराद गोखै खैरोम दैरोमथार थाइजौआबो। जाम्बा इयो गोदैमोन। जा सासेनि मोखै होनबा बोरै जानो हायो इसोरो? आयु आयु आयु, हिनजाव मानसिनि थाइजौ जानायानो बेलेगथारलै, आलादा। लोगोफोर मा बुंबावनो आरोना, बिराद जानो हायो हिनजाव मानसिफ्रा मोखै होनबाथाय मा धरननि मोखै, बायु आयु आयु जानो हायो। आंनाथ' हाथाय खैजोब्बाय, ओंखामखौनो जानो हागोन ना हाया पात्ता गैला लोगोफोर, बिराद हाथाय खैबाय आंखौ। हो गया अभी, खत्म खत्म, जाखांजोब्बाय गासिबो, स्रां स्रिं गैला, अल फिनिश।